जोंनि समाजाव प्रदीप बसुमतारी बिथांमोन बायदि बिथां फुंबिलि स्वीट स्टल बेनि बिगोमा बेबायदि मानसिखौ जोंनो नांगौ। बिथांमोन बायदि मानसिया जोंनि समाजनि थासारिखौ गुन गोनां खालामनो नाजाग्रा मानसि, जोंनि समाजनि थासारिखौ सोदांनो खालामनो नाजाग्रा मानसि। बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों, गाव गेदेर मानसि जानो हायाखिसै, नाथाय साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे गेदेर मानसि जायो, मोजां मानसि जायो, बेनिखायनो बोसोरफ्रोमबो बिथाङा बे एरियानि फरायसाफोरनो फार्स्ट डिभिजन जानायफोरनो 10,000 सासेयाव गावनिफ्रायनो होयो। देग्लाय 33 जन फरायसाफ्रा सासेयाव 10,000 करि मोनदों। बिथाङा गावनिफ्रायनो होदों। 2,65,000 थाखा थांगोन आरो बिनिफ्राय माखासे फरायसाफोरनो 5,000 करि होदों बिथाङा। आरो बेनि ओंथियानो जाहैबाय जे फरायसाफोरखौ बाख्नायनाय, फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय, फरायसाफोरखौ मोजां मोननाय। जोङो फरायसाफोरखौ मोजांबो मोननांगोन, जों थुलुंगाबो होनांगोन। सोरबा थाखा फैसा होनानै, सोरबा मान बिलाइ होनानै, सोरबा आर'नाइ होनानै, सोरबा बोसोन होनानै थुलुंगा होनांगौ। आरो फरायसाफ्रा नैबे समाव मेगन गुनु नङा, आन्दायो बिसोरो। बिसोरनि गोसोआ गोरलै, बिसोरनि गोसोआ बिरबायलाबायनाय। बेनिखायनो जाहाथे बिसोरनि गोसोखौ गथा खालामनो हायो, बिसोरनि मेगनखौ जाहाथे बेखेवनो हायो, बिसोरनो जाहाथे थार लामाखौ दिन्थिनो हायो, बेनि थाखायनो गोरों गोरा सुबुंफ्रा खामानि मावनांगौ दङ। लेक्सार होनायनि गेजेरजों बा सार्टिफिकेट होनायनि गेजेरजों बिसोरखौ जोङो मोजां लामा दिन्थिनो हायो। नैबे दिनै काजलगावआव बे बाजाराव बिथां प्रदीप बसुमतारीया बे हाबाफारिखौ गावनो गावनि न'खरनि मानसिफोरखौ लोगो लानानै बेखौ सम लादों, थाखा फैसा बाहायदों, आलासि लेंहरदों। बेयो जोंनि थाखाय बाख्नायथाव। बेबायदि सुबुंखौ जोङो मान होनांगोन, जोङो बेबायदि सुबुंखौ एप्रिसियेट जों खालामनांगोन। दिनै जोङो मिथिगौ जोंनि फरायसा समाजाव माखासे गाज्रि थासारि जानायखौ जोङो नुदों, सुइसाइड जानायखौबो जों नुदों, ड्राग एडिक्टेड जानायखौबो जों नुदों, आरो फरायनायखौ आद्रा ससेयाव नागारनायखौबो जों नुदों। जाय थासारिखौ जों लुबैया आरो बेबायदि थासारिया जाहाथे थाया जोंनि समाजाव, बेखौ नोजोर होनानै प्रदीप बसुमतारी बिथाङा खामानि मावदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे कलेज, स्कुल, फोरोंगिरि, क्लाब, लाइब्रेरि गासिबो जयै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेबायदि थासारिखौ जोङो लाखिबाय थानांगोन। दिनै बे समाव आरो बुंबावगोन आङो, प्रदीप बसुमतारी बिथाङा राव हारि धोरोम बासियालासे फरायसाफोरखौ बरायदों, मान होदों। दिनै बे हाबाफारियाव नुदों, बेयाव बर'बो दङ, हारसाबो दङ, मुस्लिमबो दङ, माने गुबुन गुबुन जाथि हारिनि मानसि दङ। दा अब्ला जोङो बुंनांगोन बिथांनि गोसोआ जोबोरै गुवार। आरो बिथांनि बेबायदि इनिसियेटिभजों फरायसाफ्रा थुलुंगाखांगोनखौ जोङो मिजिंथिनो हायो। दिनै फरायसाफोरखौ थुलुंगा होनांगौनिनो जोंहा बिबान दङ। मानो होननानै बुङोब्ला फरायसाफ्रानो जोंनि समाजनि जि ट्रेडिसन, समाजनि जि हारिमु, बेखौ लाखिग्रा बिसोरो। बिसोरनि आखायावनो जों गथायलांनांगोन। आरो बिसोरनि आखायावनो जोङो जुदि जोंनि समाजनि सोद्रोम, समाजनि सिभिलाइजेसन, समाजनि ट्रेडिसन, कालचार बेखौ गालांनांगौब्ला बिथांमोनखौ जोङो साफा साफा गोहोगोरा सुबुं जों खालामनांगोन। बिथांमोननि आथिं आखाइ, गोसो मेलेम, मेगन, खुगा गासैखौबो जों गोहोगोरा खालामनांगोन। दिनै आङो खुब मोजां मोनदों बे हाबाफारियाव फैनानै। बिथांखौ जाहाथे इसोरा अनहरथों, बिथाङा आरोबाव मोजां खामानि मावनो हाथों, आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। आरो बे हाबाफारियाव निउस पर्टेलनि मेडिया सुबुंफोरा फैदों, बिथांमोनखौ मदद होदों। आरो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजोंनो प्रदीप बसुमतारीनि जि साननाय, बेयो जाहाथे बुहुमाव गोसारो, बेखौ आं मिजिंथिदों।